हास्तेनि जौतो तिप्रा सालुकरौनो हामख्राय ख्लायना बागै दफानि सबा ख्लायनै रयेल बरक आर्मी तौकसांगो किफिलि फाइनै NLFT ATTF रक थांनाय बिसिनै सेकांगो हाकोतर बे हास्ते हाफांनि लगेबो 250 crore रांमारिनि पैकेज न चुक्ति ख्लायलायमानि एबा के एकर्ड साइन ख्लायजाकमानि फियाबा आ 250 crore रांमारिनि पैकेज न हाकोतनि मंत्री बखरक श्री नरेंद्र मोदी जी सेंक्शन ख्लायख्या एबा के अ पैकेज न रसिनाय हनै साख्लायख्या तिनी हाकोतनि मंत्री बखरक श्री नरेंद्र मोदी जीनि मानचाकमावो सेंट्रलनि मंत्री सभानि कगलाबो हास्तेनि तिप्रासा लुकु हामख्राय ख्लायमुंगो रयेल बरक आर्मी तंकुसांगो किफिलि फाइजाक ATTF तै NLFT रकनो 250 crore रांमारिनि पैकेज न रजाकसिनाय ओ तालनि बिसिंगो नहनै साख्लायख्या हाकोतनि मंत्री बखरक श्री नरेंद्र मोदी जी सालकलंमा रोमै तिप्रासा लुकुरक नासिंलाय तंमानि फियाबा तिनी अ कक्तमा काहाम रगनो साख्लायजाखा बेलायखेनो कक्तमा काहाम तिप्रासा लुकुरकनि इंगै अबनो तै हास्तेनि मंत्री अकराबो खा काहाम याफारका जतो तिप्रासा लुकुरकनो तै बुबा गराबो बिनि फेसबुक पेज नि बिसिंतै स्राय स्राय ख्लायो खा काहाम याफारका तिप्रासा लुकुरकनो तै अबनो तै हास्तेनि मंत्री अकराबो बिनि फेसबुक पेज नि बिसिंतै सबाय सुकुरक ख्लायो साखा जे भारत हाकोतर तै हास्ते हाफांनि लगेबो Tripura National Liberation Front of Tripura NLFT tै All Tripura Tiger Force ATTF ni sengkragrok MOS एबा के एकर्ड साइन ख्लायख्या जे त्रिपुरा सालुकरकनो हामख्राय ख्लायना बागै 250 crore रांमारिनि पैकेज न मारनाय हनै आरोबो तंगो हाफांनि फाइसिं जुदा जुदा तांबोतांनि सेबसाब्रकनो त्रिपुरा सालुकरक माननानि बागै तै गोबांमा उनकलाव क्लायजाक कुनाकुनि त्रिपुरा कामि आमसाइनि लुकरक रां पैसा आजिनानि लामा तै डेभलपमेन्ट ख्लायनायनि बागै तै बतंगो सला सिकला तै ब्रै सिकलिरक साकनि याकुंबाय बासाय जाय थांमाना बागै सामुं हुमुं ताबक रमदि चाकरि बाकरि फानो उंखा एबा के बिजनेस ख्लायनानि रक फानो उंखा अबहाय सेबसाब्रकनो तैबो बारि रोंनानि तैबो त्रिपुरा सालुकरक साकाहाम तंगै माना बागै गोरों गोरों आमसाइबो हस्पिटाल आसक रनानि